जोबोद मोजां बाथ्रा गोजोननायनि मोनसे खौरां जे गिबि खेब एशियान खख' तामुलपुराव खुंदोंमोन जोङो बिटिआर सरकार आरो खख' एसोसिएशन बयबो लोगो नांनानै दा बियो जोबोद जाफुंसार महर मोनबाय आरो मुलुगनि मानसिफ्रा बड'लेण्डखौ तामुलपुरखौ बे ओनसोलखौ गासैखौबो मुलुगनि मानसिफ्रा मिथिनो हाबाय बे ओनसोलनि रायजो राजानि बागै बे ओनसोलनि जोंनि हारिमुनि बागै जोंनि गासैबो बे ओनसोलनि गोबां जारिमिननि बागै बिथांमोना मिथिनो हाबाय दिनै माखासे टीमा आलादा आलादायै जोंनि जायगाफ्राव बेरायनो थांदों करियान टीम मालयेशियान टीम बिथांमोना गोबां खौरांखौ जोंनिफ्राय मिथिलांबाय आरो जेबायदि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर'खौ मुलुगनां थाखोआव लांनायनि थाखाय मोनसे थांखि लादोंमोन दिनै जोङो बेखौ आगानसे सिगाङाव लांनो हाबाय होननानै आं सानदों बेयो गेलेनायल' नङा जोंनि जारिमिन जोंनि हारिमु जोंनि गासैखौबो मुलुगनि मानसिफोरखौ मिथिहोनाय थांखिजोंनो बे ब्रैथि एशियान खख'खौ जों तामुलपुराव खुंदोंमोन आरो बेवहाय इन्डियानि मोननै टीमाबो आइजोफोरनि आरो हौवाफोरनि मोननैबो चेम्पियन जाबाय बेयो जोबोद साक्सेसफुल जादों आरो लोगोसे तामुलपुरनिनो सासे हिन्जावसाया इन्डियान टीमनि जानानै चेम्पियन जानो हाबाय बिथांनोबो आं कंग्रेचुलेसन होदों आरो आं मिजिंथिदों बिनि उनाव जोंनि ओनसोलनि लाइमोनफ्रा गासैबो बिथिङावनो गासैबो गुबुन गुबुन आयदायावनो गेलेनाय बादायलायनायाव गोख्रोङै बाहागो लागोन आरो गावबा गावनि केरियारखौ इन्टारनेशनेल लेभेलाव मुलुगनां थाखोआव गावनि केरियारखौ दानो थाखाय बयबो खाबु लागोन आं बेखौ मिजिंथिदों सरकारनिफ्राय बिथांनो 10 लाख रां होगोन बिथाङा जिहेतु फार्स्ट गेलेनायावनो एशियान चेम्पियनशिप जाबाय दा नंखायनो बिटिआर सरकारनिफ्राय होगोन आरो आसाम सरकारखौ खावलायगोन बिथांनो जाहाथे मोनसे मोजां साख्रि होयो यहाँ पर आके कि यहाँ पर मुझे बहुत अच्छा एनवायरनमेंट मिला और इंडिया को बहुत सपोर्ट करा उन्होंने रोज़ हमारा मैच देखते थे आके और ये हमारे लिए बहुत शुक्र है उन लोगों का कि अभी भी देखो कितना क्राउड है यहाँ पर और बहुत अच्छी बात है कि खो खो को इतना सपोर्ट कर रहे हैं और आगे चल के ये ओलंपिक गेम होगा। बहुत अच्छा लगा मतलब रूरल एरिया है हमें पता भी नहीं था कि इतनी अच्छी फैसिलिटीज़ और इतनी पब्लिक हमें चेयरअप करने के लिए आएगी तो मैं सच में तामुलपुर वासी जो थे जिन्होंने हमें इतना अच्छा सपोर्ट किया इतना प्यार दिया उनके लिए मैं शुक्रिया अदा करता हूँ। 4 एशियान खख' चेम्पियनशिप 20 तारिखनिफ्राय 23 मार्चसिम जानानै दिनैहाय फाइनाल गेम बेवहाय आसामनि मानगोनां गभर्नर बिथाङा बाहागो लादों आसामनि मानगोनां मन्त्रि इउजि ब्रह्म बिथां बिजय हाजरिका बिथां आरो बुंथिगिरि आसाम बिधान सभानि बिश्वजित दैमारि बिथांमोना बाहागो लादों आरो मोनगु हादोरनि गेलेगिरिफ्रा बाहागो लानाय बे एशियान खख' चेम्पियनशिपआ जोबोर मोजाङै जोबनानै थांबाय दा बेवहाय तामुलपुरखौ जोंखौ बेबायदि गेदेरथार मोनसे एशिया लेभेलनि एशिया हादोरमानि जि मोनसे गेम बे गेमखौ खुंनो होनायनि थाखाय जोङो आसामनि मानगोनां गिबि मन्त्रि जोंनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ आं रोजा रोजा साबायखर बावदों जोंनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांजों साबायखर बावदों एशियानि आरो इन्टारनेशनेल एशियान फेडारेशननि गासैबो बिबानगिरिफोरखौ साबायखर बावदों आरो जोङो मोनसे गोजोनथाव रादाब तामुलपुरनिफ्राय एबार सासे गेलेग्रा जोङो खख'आव इन्डियान टीमाव मोननो हादों बे जोंनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा आरो बेनिख्रुइ बांसिन गोग्गाथाव बाथ्रा बर'नि जि बागुरुम्बा बेखौ खख'नि टीम सङाव जों दिनै सोसननो हादों जाय टीम सङाव मोनफ्रोमबो बाहागो लागिरि एशियानि हादोरफोरनि रावफोरजों बानायनाय जादों दा बे रावफोरनि गेजेराव जोंनि बर'नि बागुरुम्बानि जि टीम सं बे बागुरुम्बाखौ सोफादेरनाय जादों दा बेनि थाखाय जोङो बे इन्टारनेशनेल लेभेलाव दिनैहाय जोङो मा होनना बुंदों बागुरुम्बाखौ मानसिफ्रा मोनथिनो मोनगोन जे तामुलपुर होननाय मोनसे जेनेबा जोङो गोग्लैसोनाय मोनसे जायगायावबो जों खख'खौ खुंफुंनो हायो दा बेखौ जों बिटिआरनिफ्राय सारा एशियानि मानसिफोरनो वर्ल्डनि मानसिफोरनो जों बिटिआरनिफ्राय दिनै मेसेज होनो हाबाय बे जोंनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा।